बियो बिराद गिदिर मोनसे ग्रेट एचिभमेन्ट माने जिल्ला लेभेलाव बड'लेण्ड डे सेलिब्रेशनखौ जोंनो दायित्व हरदोंमोन आरो बे लेखायै जोङो तामुलपुर जिल्ला BPFनि दैदेननायाव सेन्ट्रेलनि माने BTC गभर्नमेन्टनि माने हेफाजाबाव बाव जोङो 24थि बड'लेण्ड डे सेलिब्रेशन खालामदों आरो हाजार हाजार प्राय 18,000सो मानसि बाव इतिमध्ये सफैनो हादों। गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजा बाव सफैदों आरो ग्रेन्ड साक्सेस खालामफैदों। बिथांमोननिसिम जोङो अर्गेनाइजिं कमिटिनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो बाव जोङो 11टा गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमु माने मोसानाय दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। जोङो मैया जोंनि स्पर्ट्स इभेन्टआव जोङो भलिबल काबादि आरो टाग अफ वार खेला फाथिदों। बिराद मोजां माने बाव बाहागो लादों। बयबो माने दोलै नोगोरै हेफाजाब होफैदों। माने भलिबलाबो बिराद मोजां कम्पिटिशन जादों आरो टाग अफ वारावबो मानसिफ्रा बिराद माने एन्थुजियास्टिकलि माने बाहागो लादों। बयबो रंजादों, बयबो माबादों आरो जाय बिथांमोना अलरेडि चेम्पियन जादों बिथांमोनखौ जोङो धन्यबाद बावहरदों आरो प्रत्येक बाहागो लाफैनाय टीम बिथांमोननिसिमबो जोङो जोंनि अर्गेनाइजिं टीमनि भाराय जोङो रोजा रोजा साबायखर बावहरदों।